हाँ, थोड़ा ठंड हो जाओ, तुम इधर आओ, मैं बात करती हूँ फोन पे। हाँ हाँ। हेलो लवली, कहाँ हो तुम? कहाँ हो तुम पहुँच गई ना? हम लोग तुम्हारे लिए रुके हुए हैं स्टेशन पे, जल्दी से आ जाओ। सोरखौबा लांनो फैदों खोमा दे। हाँ हाँ, यही रेलवे स्टेशन पे हूँ, जल्दी आओ। हाँ हाँ हाँ, देखो अब हो गया ना। हाँ लेकिन उसने मुझे देख लिया, मतलब मुझे उससे बात करना पड़ेगा ना। हाँ बात करो, कोई बात नहीं, बिंदास बात करो, हंस हंस के बात करो, तभी उसे मतलब कुछ कुछ भी शक नहीं करेगा वो। ठीक है जाओ। हाँ हाँ। ओ दादैसो माथो। हाहाहा आं सिनायखौनो मोनाखैमोनलै। औ आंबोथ' सिनायखौनो मोजाङै मोनाखैमोन, ओइ लोगो सासे लांफैदों। नै आंबो एसे खामानि दंमोन बेखौनो। अ मोजाङैनो दंबा? न'आव गासिबो रितुमोना? औ दं बिदिनोसै। नोंसोरालाय मानोथो आलासि जानो फैया? फैनांगौ। औ फैगोन र' माब्लाबा, नोंसोरबो थांबानो जाबाय माब्लाबा जयैनो। औ जागोन जागोन। रादाया मोजाङैनो दंबा? एसे मोजां मोनबायबा बियो? औ एसे मोजां मोनबाय, नायनो थांबानो जाबाय माब्लाबा। दे जागोन दे, थांगोन दे। दे होमब्लालाय दादै, थांथ'नोसै। सोरखौबा लांनो फैदोंब्लालाय लाङालासिनो थांसै। नङा माने बै गेट मोनसेथिंसो फैगोननो, बैखिनिथिं थांसै। दे। औ दे दादै थाथ' होमब्ला। दे। चलो अब जल्दी से चलो यहाँ से, मुझे बहुत डर लग रहा है। चलो, टिकट नहीं खरीदना है क्या? हाँ खरीदना है, ये देख लेगा, पहले कहीं चलते दूसरी साइड में, चलो बाद में खरीदेंगे। ठीक है। थाला बेयाव जोंफोरो आलाय सिलाय जाथारबाय, मिन्थिबायना? गामियावबा सोरनिफ्रायबाबो मायबा मोनसे मदद जायो, गामियावबा आलाय सिलायबाबो जेबो नङा, गावनि होननानै गामिनि मानसि थायो, बेयाव रावबो गैया। थाला जोंफोर बेयाव, नों गाज्रि मोननांला, मिन्थिबायना? आरो नोंनि हिन्जाव उन्दैनोबो जेबो खोन्थाला। दा बेबायदिनो थांसै खोन्थायालासिनो, नङाब्ला बेसेबा गिदिर नांज्लाय खमलाय जागोन, मिन्थिबायना? जोंबो सोलिनो हानाय नंला, नोंनि हिन्जाव उन्दैयाबो जोंफोरखौ लाखिनोबो नागिरा, गावहाबो फैया, जेबो जाला। बिनिखायनो नोंखौ गामियाव लाना थांसै, देनां हामब्लाथाय नों नोंनि गोसो जि खालायबाय थादो। दा नोंखौ मोजां खालायनो थाखाय गामियाव लाना थांसै जोंफोरो। बेबायदि ग्रह नांनाय जायगायाव नोंखौ दोनला, मिन्थिबायना? नोंखौ ओरैनो जोनोम होगाराखै आङो, एसे जों आंनि बाथ्राफोरखौबो खोनासंग्रा खालाय। खोनादोंना खोनायाखै नोङो? हामा मोननांला नोङो आंखौ। जायखिजाया जियानो जाया पापफोर आंनाव नांथोंसै दे, नोंखौ लाना थांथारसै गाबोनो। बेबायदि नोंसोरनि संसारनि जेंनाफोरनि थाखायनो नै आबौआबो मोजाङै फरायनोनो मोनला। ओजों गामियाव फरायहांबायमोन मोजाङै, आरो बेयाव फैलायबाय, दा आरो बेयाव बेबायदि जालायबाय, स्कुलावनो थांनो मोनाखै, आरो दा गामियाव लांलायगोन। बे गथ'नासो फरायनायफोरा गाज्रि जाजोबसिगोन नोंसोरनि थाखाय, मिन्थिबायना? नोंसोर नांगौ समाव आंनि बाथ्राफोरखौ खोनासङाखैमोन ना, खोनासंनांगौ समाव दा बेबायदि जाजोब्बाय। बुंनो सानाबाबो बुंफ्लाङो। दा नोङो जेबो दुखु मोनबाय थानांला। शांति, ओ शांति, इधर आओ तो। शांति, जी मैम साहब। क्या हुआ मैम साहब? शांति, वो साहब के बिस्तर का ना, साहब का रूम जो है पूरा साफ करो अच्छे से, ठीक है? और सारे कपड़े धो डालो। साहब को गंदा पसंद नहीं है ना? जी मैम साहब, मैं साफ कर देखी। हाँ, और वो साहब के सारे कपड़े जो है वो अच्छे से धो देना, ठीक है? तुम्हें बहुत सारे काम करना है, साहब का कपड़े धोना है, उसका रूम साफ करना है, और बिस्तर को भी अच्छे से साफ कर दो, ठीक है? जी मैम साहब, मैं कर देगी। मैम साहब आप बहुत खुश हुई ना, कल साहब आ जाएगा ना? हाँ शांति, हम बहुत खुश हैं। कल साहब आने वाला है ना? लेकिन मैम साहब, अगर साहब की पहली बीवी ने साहब को लाने नहीं दिया तो? ऐसा कुछ नहीं होगा, मैं कल उसे ला के ही रहूँगा, कोई भगवान भी मुझे नहीं रोक सकता। चलो अब तुम जाओ, जल्दी से काम करो, वरना ये धूप निकल जाएगा और कपड़ा नहीं सूखेगा। जाओ जाओ जाओ। जी मैम साहब। आं बेसे एक्साइटेड जानानै दङ, गाबोन रादायखौ न'आव लाबोसिगोन आङो। जास्ट दिनै सानसेनि हराल'सो बाखि दं, बिनि उनाव गाबोन 11:00 लायनो थांखागोन, बिनि उनाव सुदेमा गाबबाय थाबानो जाबाय। लाली चलो, अब बुढ़ा जा चुका है, देर हो जाएगी। हाँ चलो जल्दी से, वरना टिकट नहीं मिलेगा, बहुत देर हो गया। हाँ चलो। हाँ बिहामजोआलाय मा दाबो सफैला? थाब फै होननानै बुंदोंमोन आङो,
दा गाबोन थांगोनाव माबा सोनो दङ बेसेबा माबा माबि सोनो दंलाबायसोयो मा लाङो मा मायोथाय दा थाब फैबोलासो बेफोरखौ नायनानै नायै सोनो हागौमोन मा नांगौ मा नाङा गोबावानो जाबाय माथो टिकेटखौबा आरो मोनबायसोना मोनाखै ने मोनाखै बिनिखायनो गोबाव जाबाय मोनाबाबो थांगोनहाय आङो लाना थांथारगोन आं मोनाबाबो बासटाब लाना बायनाबाबो माथो मानसिफोरालाय टिकेट गैयालासिनोबो थांसैनो जोंहाबो टिकेट मोनाबाबो थांगोन आरो गाखोलाबायनानै र' दासो मोनसे बाथ्रा गोसोखांदों आङो जों थांगोनखौथ' रावबो मिथिया र' बे लालिनि अनगायै सन्जिबनो खिन्थानायासो हामगोन नामाथाय नङाब्ला सन्जिबनो दानो थांगोन होननानै खिन्थानानै दोनखायाबा उनाव जुदि सन्जिबनो सोङो रितुआ फन खालायनानै ओजों आरो गामियाव नुजाहैब्ला बाथ्राया गाज्रि जागोन माथो औ सन्जिबखौ फन खालायनानै हामगोन र' सन्जिबखौ फन खालायनो माबोरै आंनावथ' नाम्बारबो गैयालै सन्जिबनि बिहामजोनावसो दंना गैयाथाय थानांगौमोन माथो दे बिहामजोआ माखारै फैबानो जासिगौ बेसेबा खामानि दङ गोसोफोरखौसो ख्लाब ख्लाब मोनबाय थाबाय आङो र' लामासिम नायनो थांनि लाली थैंक यू सो मच लाली तुमने इतनी सारी मदद की मेरी अरे दोस्त दोस्ती तो काम आती है दोस्त की फिर भी लाली थैंक यू तुम्हारे जैसे दोस्त सबको मिले हाँ और तुम्हारे जैसे भी क्या तुम आज मेरे घर नहीं जा सकते एक साथ खाना खाएंगे नहीं सुदेम मैं चाहती लेकिन मुझे आज मम्मी के घर जाना है मेरी मम्मी भी अकेली है ना वो उसने फ़ोन किया था वो थोड़ी बीमार है बुखार है उसको तो मैं आज मम्मी के वहाँ जाऊँगी ठीक है ओ मम्मी को बुखार है हाँ बेचारी अकेली है ना मैं भी अकेली मम्मी भी अकेली तो तुम दोनों एक साथ क्यों नहीं रहते नहीं वो मम्मी अपना घर छोड़ना नहीं चाहती और मैं भी नहीं जा सकती ओह ओह तो फिर हम आज के बाद नहीं देख पाएंगे ना हाँ सुदेम आज के बाद नहीं मिल पाऊंगी तुम रोज़ फ़ोन करना ठीक है गाँव पहुँच के भूल ना जाना हाँ लाली ज़रूर फ़ोन करूँगी तो अब तुम यहाँ से सीधा मम्मी के घर जाने वाले हो हाँ सुदेम मैं यहीं से जाऊँगी अब तुम भी जाओ देर हो चुकी है ना हाँ तो बाय सुदेम बाय लाली तुम्हारी बहुत याद आएंगी हाँ दोस्त मुझे भी तुम बहुत याद आओगे अच्छे से रहना घर में जाके और फोन करना मत भूलना हाँ बाय बाय सुदेम नै दासो टिकेट दानो थांनायानो एसेबां गोबाव मानोथो एसेबां गोबाव जाखो आंहा बेसेबा टेनसन टिकेटखौनो मोनासै खोमा होननानै मोनदोंना मोनाखै टिकेटखौ मोनदों आयै मानोथो एसेबां गोबाव जाखो ने लालिनियाव हाबबोखौ अबाव आयै लालिनियाव हाबबोआखै जोङो बेसेबा हमजाहांसो हालाजों मा हाला औ बे रितु मोननाव थानाय हाला होननाया बोराया बेखौ लोगो मोननाय बे नुदों नामा टिकेट बायनायखौ नुदों इसोर दा मा जागोन नुवाखै आयै नुथारसिगौमोन भगबान थाखायनो गोबाव जाबाय आयै बिखौ रेलवे स्टेसनाव लोगो मोनबायना बेसेबा गोबाव बियो बेयावनो थाबाय थादों बे सन्देह जायाखैथ' सन्देह जायाखै खोमा दे लालिया बिनि सिगाङाव एक्टिं खालायनानै देखायदों फनाव रायज्लायनानै लोगोखौ नेगासिनो होननानै बेनिफ्राय आंबो बुंदों आरो थांनानै मोजाङै माथो हैदों मिनिनानै लोगो नेबाय दं होननानै बियो फोथायदों खोमा दे ओमफ्राय बियो बेसेबा गोबाव बेयावनो थाबाय टिकेट दानाय मोखाङावनो जों दानहैनोबो हालाना उनाव गोबाव नेबाय थाबाय आरो बियो फैखांनायनि उनावसो टिकेटखौ दानहैबाय जेन थेनसो मोनदों आयै हे बे फाफि बोरायालाय मा मोनहैनो बेयावलाय मानसिखौनो एसेबो सुखुखाया आङो दा बे रितुनि सिगाङाव थांनानै खिथाहैबालाय नोंखौ रेल स्टेसनाव नुदोंमोन होननानै मिथिया आयै खोन्थाबोला आरो माथो खालायबावनो फुंनि टिकेट दं दे जोङो 5टा बाजियावनो ओंखारलाङो बेनिफ्राय 5टायावनो ना फुंनि 5टायाव गारिया 5टायाव औ ट्रेना 5टायाव सोर बे मोनथिनायबा मा जागौमोन दे थांनोनो मोननाय नंलामोन बेनिफ्राय र' बिहामजो बे फुंनि 5टा बाजियावलाय बेनिफ्रायलाय माबायदि थांनो ट्रेना 5टायावनो दंथारो औ 5टायावनो बिनि उनाव 10:30 ना मायाव गंसे दङ नों 10:30 थांनो नाङा 10:30 थाङा बे हाला बोराया नुदोंब्ला बे जेबो गेरेन्थि गैया बे रितुनो खिन्थानोबो होनो हानाय बाप्रे नाङा बे फुङावनो थाबायनानैबाबो थांसै थफ्ला थफ्लिफोरखौ खमायनोसै मानसि गोजा थांसै माबारै एसे नांगौ जिफोरखौल' लानोसै दे आयै जागोन दे होमब्लालाय फुङावनो ओंखारलांसै थाबायनो थांसै आरो गारिबोथ' मोननाय नङा मोनबा मोनबाय मोनाबा गैला बेखिनिनिफ्राय बै मेन सकसिमल'सैसो मेन सकालाय आधा घन्टासो थाबायबानो जासिगोन उफायथ' गैया औ आयै जागोन दे नोङो जिफोरखौ जाबदों एसे एला नोंबा माखौ लाङो माखौ मायो दाथ' आरो फुङावनो थांनोबालाय गारिबो मोननाय नंला नांगौखौल' लाना थांसै औ आयै जागोन दे होमब्लालाय थौदो माबारै होमब्लालाय माबा माबि सोनानै लानोसै मा नांगौ मा नाङा थौ बिहामजो
नै माबाखौ फन खालायनांगौमोनलै सन्जिबखौ मानो आयै नै जों रावनोबोथ' खिन्थाखायाखै देनाय थांगोन होननानै नाथाय सन्जिबनो खिन्थानांगोन सन्जिबनो मानो खिन्थानो हायो माथो रावनोबो खिन्थानाङा नङा नै सन्जिबनो खिन्थानाय माने दा जों गाबोन थांगोनखौथ' सन्जिबा सानसेबाबो मोनथिखागोन ना गामिनिफ्रायबाबो सोरबाबाबोथ' खिन्थाहरखागोन बेथ' मोनथिखागोन बे मोनथिनायनि उनावथ' रितुआथ' सन्जिबखौ फन खालायनानै खिन्थाबालाय जों गामियाव दङ जेनेबा गामियाव दङथ' दङ बेनिफ्राय जायगाफोरखौ खिन्थानानै हरबा मा जानो बियो थांनानै गामियाव ओंखारहैगोन माथो बेनि थाखाय औ बेनि थाखायसो सन्जिबनो दानो फन खालायनानै खिन्थाखादो जों थांनोसै रितुनो खिन्थायालासिनो सिरि सिरि थांखोमाबाय होननानै थांनोसै होननानै बेनिफ्राय बिखौबो खिन्थानो दाहो सन्जिबनो जेबो बाथ्रा खिन्थानो नाङा मोनथिया होननानै बुंनो हो दा जायखिजाया जों मोनहैनायखौसो नांगौ उनाव रादाया मोजां जानायनि उनाव बियो जि खालायबाय थाथोंसै रितुखौ खबर लायो मायो जोंफोरजों लांफायो मायो बेफोरखौ गावनि गोसो बायदि खालायबाय थाथोंसै दाखालि जों गामियावल' सहैनांगौ मोजाङै आं माथ्र' दा नोंसोरनि मोजांखौ लुबैयो नोंसोर जाहाथे मोजाङै नांजायालासिनो बेखिनि समखौ मोजाङै एंगारहरो जागोन दे आयै होनब्ला आं सन्जिबखौ फन खालायनि औ दे दानो खालाय